bahasa Melayu. Ini merupakan bahasa format benar. Oke, jadi fund for US Serenai BPC, no PC. Next kita cek contoh oleh no possibility dan Ngoro sini TTADC Education Department ni by Kobokjak State Government by meeting kaimani yagulo no jeng kaisaro sini ADC ni under ni 30 IS by 43 numbers hostel Ashram School soho jeng kaisa oro suparongotiye kaisa meeting khalaikia o meeting ni sini mul agenda angka cleanness greenness অর্থাৎ সাফ সুতরা তনাইনানি হোস্টেল তাই কখরাং খাইয়ে হোস্টেল রগ খুমকাইনানি আপনি লগে লগে খুমনি বাগান খাইনানি আপনি লগে লগে जों तिनियाव जे आसमानि इंखाय जे बबो चिनि जे हॉस्टेल रक तंमानि एडिसिनि बिसिङाव गोबां जोंजाल तो दङ न आ जोंजालनि बिसिङाव साबनि आरो बुसुक बाय जोंजाल दं आबनो तुयै जों बंनि खुक्ति जों खोनालायका आबनो बायखि जों दाक्ति खायै बंनि आ जोंजालनो काग्रिमान आबनो तुयै जों तिनियाव मिटिं आसुलायका आबनि बिसिङाव तिनि मिटिङाव Sini additional CEO education in charge Pradeep Debborma tomo TCS officer senior tagase sini PO Josh Nirmal Debborma omai ke joto IS rok tomo sini edisi andani tai sini super rok tongbayo be buskangni salo baike chung quality education sini hostel rok riman ebong sini IS rok ni daitto super rok ni daitto metron dong ni daitto o daitto ro tuyoi जों जेन काहामखाय चिनि जाननि दायित्व न पालन खायनि नि आबनो तुइबो जों तिनि कामखाय सालायजाका एबं अकबो सालायजाका जे राज्य सरकार बंनि यागो फान सिनि यागो फान क्रुइ सिनि यागो का टीचर क्रुइ बंगाराखा फान दंगो किन्तु रिक्रुटमेंट क्षेत्रे जों हिज हाइनेस चिनि बुबाग्रानि तुइबो वाइरि वाइ ऑनरेबल चीफ मिनिस्टर दा ऑनरेबल चिनि ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर बाय कक सालायका जे चिनि हॉस्टेल नि जोंजाल स्कूल नि जोंजाल गाबोनि लगे लगे चिनि गोबां मा चिनि पेन्सन मानदार रक दङ जों बेलाय बरंनो खायरगो राज्य सरकारनो साखा बंनो दाक्ति खाय बंनि पेन्सन नि रांनो जोंनो रिथं कारण जों सम्पूर्ण एडिशन का राज्य सरकारनि चिनि ऊपर डिपेंड जे राज्य सरकार चिनि बाजेट नि ऊपर बर रां मार हरो बो कारणे रां रय आं टंका आबो जों सायमालिया तबे जों आशा खालायो अन्तत बुसकांनि जून मास नि बिसिङाव जों आबनो स्राय खायै बंनि जे मानथाय ग्रुप इंश्योरेंस ग्रेजुएटी नि लिव सैलरी नि जीपीएफ पीपीएफ बंनि जतो आजि मानि बंनि जीवनो चाकरि खाय जे आजि मानि आबरक मानबाय होननानै जों आशा खायो आरो जुदि रियांगै तो साइमिया गभर्नमेंट एमप्लॉय तो खाय नासु टंला नि नानि को खनाले सालजु टंनायबा बंनि निचे को लामा दङ गोबां लामा दङ बाइके पेंशन मानानै बाइके ग्रेजुएटी मानानै आबो लामा दङ काजे बरक लामा थांगियाखौ जोंनो एकदम बरम रुइ न एडिशन बरम रुइ आबरनो तुइनो जों तिनि हरो कग्राम सालायका आं आशा खायो नोंनि म चैनल नि बिसिं तुइ तिनि निचिनो म पान्दा म काहामनि एवं जों जत्तो गार्जियन रंनो बसावो जानजानि बुसाबुति रंनो काहामका लेखा फोरोंनानै बागै बरबो दायित्व मानानाय जों सा काहाम तंनानै बागै जों काहाम फोरों तंना बागै आबुनि जुगाव बेमार हामिया बेमुख हामिया सामानि हामिया जे साइ तंगारनो मोथांना बागैबो जों जेखानो स्टुडेन्ट कत दङ आमति हस्टेलावबो अवेयारनेस प्रोग्राम ताइ हेल्थ कैम्प रखायना बागैबो जों दिनै अर कक सालायो आबादखौ सिदांनो नाजाका